नै लोगोफोर हाग्रानि बेदर लागायथारनोसैलाय अन्थाइ बाजाबजों मोखो मोखोनो अन्थाइ बाजाबजों जानोसै जा मोजां मोनखादों जाग्रा गैया बोराय बुरै सानैजों मेरला बारासो जायो अरनबारियाव फैलायबाय अन्थाइ बाजाब नागिरनाय सेस एन्जरनि देराजोबनाय बेजों नै बेयावनो मोनजोबो एन्जरखौ अन्थाइ बाजाब खानानै लांसै जाथारनांगौहाय गोथाव गोथाव मोसौफ्रासो जाजोब्बाय नामा अरस'ला जोबबावबायसो ना एलेंगा लानजाय गथा बारि खनानिलाय अल'ल'खा आंखौ लांबोला दाबासिखा नै बेसेबां थोबाय एन्जरा मासेल' ना बेसेथो बुरजा नाङो आं एन्जर बेदरखौबाथाय अन्थाइ बाजाबजोंसो गोथाव मोनो लोगोफोर ओमफ्राय न'नि बानलु थाइनैसो खानोसै बानलुआनो गैया दंबाबो आलौआ बानलुआनो बेखौनो एन्जर बेदराव बानलु ज्रोमबासो गोथाव नालाय ओरैबो दं बानलु आंना नै बेयावबो बानलु दं बान्दालु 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 लाफाया सायनानै लाबाय जा बुरजाखा मैगं खादासे ओमफ्राय नै दैयाव जब्ब' होनोसै संख्रिजों दैजों दै एसे होनानै रुनोसै ओमफ्राय थाव थु बानलु बुनलु सामब्राम सुमब्राम गैला आरायसो जाखाबाय बिराद मोजां मोनो आं फाजाफोरबाल' थाव होजायो लाफा मोदोमलायबाय बांगालनियाथ' लाफाखौनो मोदोमा लाफा रुनाय मोननायाथ' गोथाव जाखासिगोन बे मोननायाथ' मोनखाबाय बिदै लाव लाव जानो लुगैदों आं दिनैहायनो बिदै जानो लुगैनानै बिदै संबाय अन्थाइ बाजाबजों एन्जर बेदरजों मादैना माखा जाखायनोसैलाय एन्जर मासेखौनो देखायबाय आं बिसोरनो लासो सानैजों लोगोफोर बोराय बुरै सानैजों मेरला ओंखाम खहाबनायनि फाइनालि लोगोफोर बादैना एन्जरजों अन्थाइ बाजाबजोंहा मोनबायानो नै रेडि जाबाय एवथाबथारला आङो बिदिनो ग्रेभि दोनसै बिराद गोथाव जाखाबाय खोमाहाय हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओंख्रिया बिराद गोथाव दे दिनै फार्स्ट टाइम मेसेङाव एन्जर बेदर ओंख्रि मोनजाबाय नै एन्जरजों अन्थाइ बाजाबजों लानजायखौ जानो लुगैनो हाथारला नै लानजाय बे एन्जरखौ मारै मोना मालाबासो खोन्थागोन आं मोनबावबा माजों मारै मोना बेखायनो दिनैहाय माबाखौलाय देखाबाय सावनायखौलाय ओमफ्राय लागायखानोसैलाय गोराथार नामासै बरिया मा नामावगौ आरो लाफा मैद्रु आयै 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 खथि जाइस ओमफ्राय बे मोनानि लावजों नाजोंमोन ओरैबादि लुगैथारबाय हास्लाबला नोंसोरजों रायलायनो ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायनि भिडिअखौ ओमफ्राय सनाफोर होननाङा दि सामफ्रामबो लाफा जायो बोथोरानो बेनोखा नालाय आरो न'आव दं नालाय जानांगौ बेखौनो जायो
मासि गोथावब्रा दै गांदोंमोन लोंग्रोनांगौमोन बेफोरखौ बेयाव दोननानै सामब्राम बरहा होनानै एवनाय अन्थाइ बाजाब होना बिराद गोथाव जाखादों बोथोरनि मोनजाबा एसे गोजोननाय मोनोब्रा दाथ' एन्जर सिजन नालाय बिराद मोजां मोनो बोरमा बेदर अमा बेदरखौ जोगारजोब दरसेबाबो गोथाव नै एन्जरनि ललिपप रायखस बादि बबो बाबा जाथारबायहाय आं होननाङा दे जों बर'फोरा मानो लाफाखौ गोथाव मोनो ओरैनो जेबो गैया मा गोथाव मोनो बेनो जोंनि बर'नि कालचारा जानायावबो जोंना कालचार दं अनला लाफा मैथा गुबुनफ्राथ' मैथाखौबो जानो रोङा लाफाखौबो जानो नाङा बैसोरथ' मास फांना ना फांनि इन्टारेस्ट करिबा जां होनग्राफ्रा बैसोरथ' लाफाखौनि बिलाइखौसो खानानै जायो मा खालामबावनांगौथाय लोगोफोर इस्टिया होमारमार होबा थैखागोन गोसोखांदोंसोलाय आङो बोरैबा मोनो गोसोखांबा मैया रिलि खालामदों जों फैबा जोंना आबसुनि आरो सोरबा सोरबा संगठननि थिवा राबा गावल' बिसोरबो ओमफ्राय दाथ' बिसोरो मास फांना ना फांनि इन्टारेस्ट करिबा जांफ्रा जों दख'नाखौसो गानबाय मा खालामबावनांगौ गार्ल स्कुलनि स्कुल ड्रेस बै गोथां गानग्राफ्रा आलदालायनो बिसोर माबा नाट नामा नाट जगि बिसोरबो जोंनि दख'ना बिसोरना गोथां खालार बिसोरना गोमो खालार मा जाबावगोन जोंनि बर'खौसो खावजोब्बाय जोंहा बर'फ्रा मा सानदोंथाय माथो सोरबा सोरबा खुगाखौनो खेङा मालाय गिदिर गोलावफ्रा सिरिसो बारदे मा रायलायलाबायसो माबा होनगोन माबा माबा जायगाखौ गोथाव जाथारदों आरो उनथया नोंहा दै बारा जानाङा आं बांसिन लादों होनखानाय जाबाय नोंस्रा मेरला दिन दं लोगोफोर बोराया आंनि दुइसिनहाय 5 बोसोर 6 7 8 बोसोर दुइसिन बुङा माया बेखायनो होनदां दुइसिनखानो बेहा 8 बोसोर आरो आंनिफ्राय बावसिन मोनजागोन ना
आं ओंखाम नांबावगौलै ओमफ्राय बेखौ जाथ'लालै आं बेखौ लास्टआव जागोन आं फिसावा एसे लाबा एसेल' आयै आबा सना लोखि आंनि जिउआ माइ थुखोल बिदिसो अननांगौ दा आं मानो समान समान ना बराबर आंबो नोंनो खुरना होयो नोंबो आं खुरना होगोन जाफुनायाव नामावगौ जाबायबा आरो भिडिअ दं नङाबालाय आं हारसिं लायगौमोन हिन्जावफ्राल' खुरना होनांगौ नामा हौवाफ्राबो होनांगौ बराबरसो गोदो आवाथि सावनायावनो होनखानाय नों हायिखौ आं हायिखौ नों